जाथाय जाबोदों सालाकाथियाव बे जाथायाव जाय मानसि आमिर हामजा होननाय सुबुङा एकदम दरिद्रताजों एखे माने मोनसे रायखस बायदि बियो जोंनि आइजो माहारिखौ गादबदों आरो रेपनि माबायाव बिसोरखौ फासायदों। माइनर गथ' सासे नाबालिग गथ'खौ बिदि खालामनाया बे मानबतानि खामानि नङा। सासे गुन गैयै आरो रायखसनि खामानिसो बियो। दा बेबायदि रायखसखौ जोंनि समाजाव जोङो जायगा होनो नाङा आरो आङो प्रसासनखौ बेखौनो दाबि खालामो जे बेखौ मैया जथे हमबाय बेखौ एकदम गोरानिफ्राय गोरा आरो बेफोरबायदि खामानिखौ खालामनो हायै समाजाव मोनसे एगजामप्लेरि साजा होनांगौ बेखौ। आरो जिहेथु आयेन जे बियो एफआइआरआव जाबसिनना होजादों बे जाहैबाय पक्स' एक्ट आरो एसटि एट्रसिटि एक्ट। बेवहाय खुनु फर्जायै बियो बेल मोनखाया आरो प्लास बियो एट्रसिटि एक्टनि आन्दाराव आरो पक्स' एक्टनि आन्दाराव फार्स्ट ट्रेक ट्रायेलाव बियो साजा मोननांगौ। प्लास आं बेखौनो दाबि जनायो जे बे आमिर हामजाया खुनु दिन दस्रा आइजोखौ बेफोरबायदि खालामनो हायै जोङो मोनसे पुलिस प्रसासननिफ्राय जाहाथे पुलिस प्रसासना बेफोरबायदि एक्सन लायो आं बेखौ दाबि खालामो। आरो लोगोसे जथ'ग्राब जोंनि स्टुडेन्ट इउनियननि आरो स्टुडेन्ट कमिउनिटिनि सुबुंफ्रा जाय फाइट खालामनायाव नुजाफैदों प्रटेस्ट खालामनायाव नुजाफैदों आं बिसोरखौ गोजोननाय आङो हामलायथि बावहरदों। आरो बिनि उनाव जथ'ग्राब सालाकाथियाव जथ'ग्राब बिदिनो आनरिपर्टेड रेप केसेस जागासिनो जाहाथे बेफोरखौबो फेमिलि मेम्बार्सफ्रा रिपर्ट खालामो आरो गामिनि मानसिफ्रा बेफोरखौ थाबैनो स्टेप लायो बेखौ आङो आसा खालामो। आरो आइसिखौ आङो बेखौनो रिकुवेस्ट खालामनो नाजायो जे बेफोर सालाकाथि बायदि सान्थि ओनसोलाव बेफोरबायदि जाथाया आरो दाजाबावथों। जों खोनानो मोन्दों जे मासे बेफोरबायदि केसेसा जाबाय थायो सालाकाथि आउटपस्टआव। दा बेफोरबायदि जानायखौ होबथानांगौ आरो रायजो राजाफ्राबो बेयाव बाहागो लानांगौ होबथानायाव। फरायसाफ्राबो बेखौ होबथानायाव बाहागो लानांगौ आरो पुलिस प्रसासना जाहाथे मोजाङै आयेन हिसाबै बेफोरबायदि असामाजिक तथ्यफोरखौ माने हमथायो। नोंथांमोनहा जेएनएम एनएम नार्सिं फरायनो गोसो दं नामा? जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो। बे फरायसालियाव 2 निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं। जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो।